गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो आधार कार्डखौ माबोरै लक खालामो आं नोंथांमोननो बिनि भिडिअखौ लाबोदों नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय जायफ्रा दासिमबो गावबागावनि आधार कार्डखौ नोंथांमोना लक खालामाखै नोंथांमोना न'आव थानानैनो गावबागावनि मबाइल बा कम्पिउटारजों नोंथांमोना इजि प्रसेसै नोंथांमोना आधार सेन्टाराव थाङालासिनो नोंथांमोनाबो गावबागाव न'आव थानानै नोंथांमोना लक खालामनो हागोन जोंहा बेयाव लक खालामोब्ला माबायदि जागोन आं नोंथांमोननो खोन्थानि जायफ्रा आधार कार्डखौ लक खालामना लागोन नोंथांनि आधार कार्डजों नोंथाङा फैसा बरननोब्ला नोंथाङा बेंक एकाउन्टनिफ्राय नोंथाङा फिंगारप्रिन्ट होननानै नोंथांमोना बेयाव नोंथाङा फैसाखौ बरननो हागोन बिनिफ्राय जायफ्रा आधार कार्डखौ लक खालामा नोंथांमोना बेयाव फिंगारप्रिन्ट होआलासिनो नोंथांमोना फैसाखौ दरननो हागोन बेफोरबायदि लक खालामाब्ला जोंहा गुबुन मानसिफ्राबो आधार कार्डखौ लांनानै जोंनिफ्राय फैसाखौ दरननानै लाखुमानो हागोन बिनि थाखायनो लक खालामना ला जोंहा लक खालामोब्ला जोंहा बेयाव फिंगारप्रिन्ट होनानैसो फैसाखौ दरननो हायो बिनि थाखायनो बयबो लक खालामना लाबानो जाबाय आं सिगां मोनसे भिडिअ होखांखाबायमोन बिनिफ्राय बै भिडिअआ गासैबो फुल प्रसेसनि गैयामोन बिनि थाखायनो आं दा नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबाय जायफ्रा खालामनो गोसो नोंथांमोना खालामबानो जाबाय आं लाइभ प्रुफ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन आरो आं बेयावनो फिसा रिक्वेस्ट खालामो जायफ्रा गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान नोंथांमोना टेक्न'लजिनि भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउट्यूब चेनेलनि गेजेरजों आरो जायफ्रा बुजिया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना लाइक खालामनो गोसोब्ला नोंथांमोना लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथांमोना फेसबुक पेजआव दासिमबो थांनानै नोंथांमोना फल' खालामाखै नोंथांमोना अननानै फल' खालामनानै होबानो जाबाय डिसक्रिप्शनाव दं दै लिंकआ बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै जोङो आधार कार्डखौ माबायदि लक खालामो नोंथाङा आधार कार्डखौ लक खालामनो थाखाय मोनसे ब्राउजार बायनांगोन नोंथांमोना क्रोम ब्राउजार गुगोल नोंथांमोना जिखुनु मोनसे नोंथांमोना बायनो हागोन जायफोरना मबाइल गिदिर नेट सालायजायो नोंथांमोननियाव क्रोम ब्राउजार गुगोला थाखागोन अब्ला आङो क्रोम ब्राउजारखौनो बायनोसै आं थुलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोनाबो न'आव थानानै इजि प्रसेसै नोंथांमोनाबो बानायबानो जाबाय बेयाव फैसा सैसा जेबो होनाङा नोंथांमोना ओरैनो बानायनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबानो जाबाय स्किप खालामलांनाङा अब्ला आं क्रोम ब्राउजाराव खनसे थुनोसै अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंथांमोना बेयाव सार्च अर टाइपआव नोंथांमोना आधार कार्ड लिरनांगोन नायबानो जाबाय आधार कार्ड बेखौ लिरदो बिनिफ्राय बिनि मेन वेबसाइटआ फैगोन बेयाव नायबानो जाबाय UIDAI बेखौ नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय बिनि मेन वेबसाइट आधार कार्डनि अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव लेंगुवेज सेलेक्ट खालामनांगौ नोंथांनि भाषा नोंथाङा माखौ साबसिन मोनो नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय अब्ला आङो इंलिसाव थुनानै होनोसै बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव बेफोरबायदि पप अप फैगोन नोंथांमोना बेखौ दानबानो जाबाय सानजाब थिराव नोंथांमोना खनसे थुनानै होदो बिनिफ्राय गाहायाव बोख्लायदो नोंथांमोना स्क्रल डाउन खालामदो बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना नुगोन बेयाव नायबानो जाबाय गेट आधाराव नोंथांमोना बेयाव अपसन गोबां नुगोन सार्भिस नुगोन बेयाव नोंथांमोना डाउनलड आधाराव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंथांमोना बेयाव गोबां अपसन नुगोन नोंथांमोना बेयाव जेरावबो थुना नोंथांमोननो खनसेनो जाखानाय बायदि आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव दङ नायबानो जाबाय वेलकाम टु माय आधार बेयाव नोंथांमोना लगिनआव थुनानै होबानो जाबाय खनसे बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय इन्टार आधार बेयाव नोंथांनि आधार कार्डखौ होदो बिनिफ्राय बे खेबसाखौ नैबे इन्टार एपआव खेबसेयाव होदो बिनिफ्राय सेन्ड अटिपि थुदो बिनिफ्राय अटिपि नाम्बार फैबाथाय बेयाव होदो बेयाव इन्टार अटिपिआव बिनिफ्राय लगिन थुदो अब्ला आं होलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ फारसेनिफ्राय बिनि उनाव नोंथांमोना खालामदो बिनिफ्राय नायबानो जाबाय आं बेयाव गासिबखौबो होजोब्बाय बेयाव सेकेन्ड खारैनि सिगांनो गासिबखौबो होजोबनांगौ बेयाव नायबानो जाबाय सेकेन्ड खारगासिनो दं बे खारजोबखाङिनि सिगांनो होनांगौ बिनिफ्राय आं दा लगिनआव थुगोन नायबानो जाबाय अब्ला बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय बे लगआव थुनाय लोगो लोगोनो आंनि आधार कार्ड ओंखारगोन नायबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना लकखौ खालामनो थाखाय बेयाव गोबां अपसन नुगोन नोंथांमोना गाहायाव थांबानो जाबाय नोंथांमोना नैबेयाव थुबानो जाबाय बेयाव दङ लक आनलकआव नोंथांमोना खनसे थुनानै होदो अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय गाहायाव नोंथांमोना नुदों नेक्स्ट अपसन बेयाव नोंथांमोना खनसे थुदो बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन बेखौ लक खालामनो थाखाय नोंथांमोना बेयाव टिक मार्क होबानो जाबाय खनसे बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव टिक मार्क खनसे होदो नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना आनलक खालामनोब्ला नैबेयाव टिक मार्क होनानै बेयाव गोजौआव खनसे टिक मार्क होदो बिनिफ्राय लक खालामफिनोब्ला बे गाहायाव खनसे टिक मार्क होदो बिनिफ्राय नैबे गोजौआव खनसे टिक मार्क होदो बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय बेयो लक जाबाय नोंथांमोना आं खोन्थानि बेयाव दङ गो टुआव खनसे थुदो अब्लाना नै बेफोरबायदि ओंखारगोन नायबानो जाबाय बेयाव नोंथांमोना लग नुगोन दै नोंथांनि आधार कार्डआव बेफोरबायदि लग ओंखारगोन नायबानो जाबाय दा लग ओंखारबाय दहाय लग ओंखाराखैमोन जायफ्रा लग खालामनो गोसो नोंथांमोना लग खालामबानो जाबाय बेफोरबायदि लग ओंखारगोन बिनिफ्राय नोंथांमोना आनलकबो खालामनो हागोन
जोंहा बेखौ लक खालामना लायोब्ला जोंहा बेंकनिफ्राय गुबुन मानसिफ्रा फैसाखौ दरननो हानाय नङा आधार कार्डजों। बिनिफ्राय नोंथाङाबो दरननो हानाय नङा। नोंथाङा नोंथांनि फिंगार प्रिन्टखौ होबासो नोंथांमोना फिंगार मारिबासो नोंथाङा नोंथांनि बेंकनि फैसाखौ आधार कार्डजों दरननो हागोन। बिनि थाखाय मारिना लाबानो जाबाय इजि प्रसेस। बेयाव जेबो जा डकुमेन्टबो आपडेट खालामनो गोनां गैया। जोंहा डकुमेन्टफोरबो हरनांगौ आपल'ड खालामनो गोनां गैया। जोंहा बेयाव इजि प्रसेसै जायो आं नोंथांमोननो खोन्थाबाय। जों गोबां मानसिखौनो खोनागासिनो दं दासान्दि आधार कार्डजों फैसाखौ बरनखुमाना लाजानाय। बिनि थाखायनो नोंथांमोनाबो लक खालामना ला, अब्लानो नोंथांनि आधार कार्डनि फैसाखौ ओरैनो मानसिफ्रा बरननो हानाय नङा। नोंथांनि फिंगार प्रिन्ट नांथारगोन, अब्लासो नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय नोंथांनि आधार कार्डजों बरननो हागोन फैसाखौ। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बे भिडिअखौनो लाबबाय। आं दिनै नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायबाय। जायफोरना लक जागोन नोंथांनाव नै बेफोरबायदि लक सिन ओंखारगोन दै। बेयाव नायबानो जाबाय बेफोरबायदि लक ओंखारगोन। नोंथांमोनाबो लक खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय लक जायाखैब्ला नोंथांमोना ओंखारनाय नङा। नोंथांमोना लक खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना आनलक खालामनोबो नोंथांमोना हागोन। गोसोबायदि नोंथांमोना आनलकबो खालामनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ, रोजा रोजा साबायखर बावहरबाय। नोंथांमोना बेफोरबायदि सापर्ट होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना खालामनानै होदो। बिनिफ्राय लाइक होआखैब्ला नोंथांमोना लाइक होबानो जाबाय। बिनिफ्राय माबाफोर सोंहरनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन। आं नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाइ खालामगोन। जायफ्रा कमेन्ट खालामनो गोसो खालामबानो जाबाय। आरो जायफ्रा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना टेक्न'लजिनि भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। उननि भिडिअखौ नोंथांमोना थाब लोगो मोनफिनगोन। नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय।